दिनैसिम नोंथांमोना लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदि बरायदों अनसायदों सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों बेखौ नुनानै आरोबाव आं सोमोनांदों। आंहा नोंथांमोननो होफिननो जेबो गैया। नोंथांमोननि हारि बायदि थांनानै थानायनि जि स्पिरिट जिउमा एबा आत्मा बेखौ नुनानै आं इनायनो गोमोदों सोमोदों आरो रंजानायबो मोनदों। आं फोथायदों नोंथांमोननि जि हारि बायदि थांना थानायनि हास्थायनाय नाजानाय एबा स्पिरिट एबा जिउमा एबा आत्मा बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा। नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन। दिनैसिम नोंथांमोना लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदि बरायदों अनसायदों सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों बेखौ नुनानै आरोबाव आं सोमोनांदों।